खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि गिबि खोलोबनि थाखाय मोन 22 बियाबाव बिपिएफआ बिजाथि फोसावबाय। बिपिएफआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि गिबि खोलोबनि थाखाय मावख'आरि महरै गावसोरनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय। बे बाथ्राखौ मैया बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया आसामनि बाक्सा जिल्लानि माथामगुरियाव जानाय मोनसे दोलोनि मेलाव फोसावो। गिबि खोन्दोनि थाखाय गासै बिटिआरनि गोनांथार बियाबफोरखौ थान्दैथि खालामनानै गासै सा 22 बिजाथिफोरखौ सायख'नाय जादों। हाग्रामा महिलारिया देबरगाव बियाबाव बिसायख'थि गेलेगोन। मोन 22 बियाबफोरनि थाखाय फोसावनाय बिजाथिफोरनि फारिलाइफोरा जाबाय- पर्बतझरायाव मुनमुन ब्रह्म, गुमायाव आन्ताज आली, श्रीरामपुराव मुक्लेश्वर आहमेद, सराइबिलाव मृत्युन्जय नार्जारी, जमदुवाराव विलियाम नार्जारी, देबरगावआव हाग्रामा महिलारी, दतमायाव प्रकाश बसुमतारी, कुर्सुगावआव रबिराम नार्जारी, बावखुंग्रियाव धनेश्वर गयारी, सालाकाटियाव देरहासात बसुमतारी, निथिमायाव जेम्स बसुमतारी, काजलगावआव पानिराम ब्रह्म, चिराङाव सुकुरसिं मुसाहारि, सबाइझाराव धीराज बरगयारी, मथनगुरियाव बेगम आखतारा आहमेद, दिहिरायाव आगस्तास दिग्गा, दरंगाजुलियाव इमानुएल मुसाहारि, गरेसराव महेश्वर बसुमतारी, सुख्लाय सेरफाङाव गणेश कछारी, खैराबारियाव लोमस्राव दैमारी, धोनस्रियाव फ्रेस मुसाहारि, भैरबकुन्दआव रिहन दैमारी। हाबाफारियाव बिबुंथि होनाय समाव महिलारिया पार्टीनि थियारि आरो बिजाथिफोरनि रोंगौथिनि सायाव गावनि फोथायनायखौ फोरमायदों। बिथाङा बडलेण्ड हालामाव सोलिबाय थानाय गोजोन आरो जौगानायनि थाखाय बिपिएफखौ हेफाजाब होनो थाखाय रायजो-राजाफोरखौ खावलायदों। नैथि खौराङाव दङ, आसामनि बिटिआरआव गुवार रानस्राव रैखाथि हाबाफारि जागायदों। बिटिसिनि आबादारिफोरनि थाखाय रानस्राव रिलिफ बिथांखि बेखेवदों। बिटिआर नाङैनो गिख्रंथाव रानस्राव थासारिजों मोगा-मोगि जानानै बिटिआरआ प्राइभेट बिटिआर प्राइभेट एग्रिकालचार मिशननिफ्राय एक्सनसिम हाबाफारिनि सिङाव मोनसे गोदान रानस्राव रिलिफ हाबाफारि जागायदों। बे हाबाफारिनि थांखिया आबादारिफोरनो गोख्रै हेफाजाब होनाय आरो रानस्राव, दैबाना, एम्फौ-एनलाफोर आरो गुबुन बोथोरजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय गोलाव समगान्थि राहा बानायनाय। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुंदों दि आबाद बाजेटनि 5% खैफोदनि थियारियाव बाहायनाय जागोन। कक्राझार, चिरां, बाक्सा आरो तामुलपुर बायदि जिल्लाफोरा गाज्रियैनो गोहोम गोग्लैयो, फारसेथिं उदालगुरियाव गेजेर थाखोनि गोहोम गोग्लैयो। डेम' शिबसागराव 260 हेक्टेयर आबाद फोथारा खहा जायो। आसाम सोरखारा एसडिआरएफ आरो पिएम फसल बीमा बिथांखिफोरनि सिङाव रैखाथिजों थासारिखौ रायजो जर'खा खैफोद फोसावदों। जोबथा रानस्राव फोसावनाया 15 आगस्तनि उनाव फैनो हागौ। थामथि खौराङाव दङ, आसामा रिफाइनारि सेक्टराव भारतनि गिबिसिन 5G केप्टिभ नेटवर्क बेखेवगोन। बिएसएनएल आरो एनआरएल साइन एमअइउआ रिफाइनारि सेक्टराव भारतनि गिबिसिन 5G केप्टिभ नेटवर्क गायसनगोन। आसामनि डिजिटेल इयुनखौ मोनसे गेदेर थुलुंगा होनानै बिएसएनएल आरो नुमलिगड़ रिफाइनारि लिमिटेड एनआरएलआ रिफाइनारि सेक्टराव भारतनि गिबिसिन 5G केप्टिभ नन-पाब्लिक नेटवर्क गायसननो थाखाय मोनसे बुजिलायनाय गोरोबथायाव सागान होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बेखौ आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि बुंदों आरो बुंबावदों दि बे आगानआ डिजिटेल आसाम आरो आत्मनिर्भर भारत। बिथाङा समाजारि बिजोङाव खौरांखौ फोसावदोंमोन आरो आइअटि, एआर, बिआर आरो बिग डाटा बायदि बिरोंदामिनफोरखौ दारिमिनारि बानायनायाव लाबोनायाव बिनि बिफावखौ फोरमायदोंमोन। 5G नेटवर्कआ एनआरएलआव गुबै सम नायदिंनाय, अट'मेसन आरो खारि सामलायनायखौ साबसिन खालामगोन। मावख'आरिफोरा बुंदों दि बे मावथांखिया गासै भारतनि दारिमिनफोरनि थाखाय मोनसे दिन्थि महर जानो हागौ, जाय मोनसे आत्मनिर्भर डिजिटेल रांखान्थिनि फारसे मोनसे गेदेर आगान। ब्रैथि खौराङाव दङ, गुवाहाटी पुलिसआ डाम्पयार्डनिफ्राय गं 25 खावनाय दै पाम्पफोर बोखांदों। सासे हमजाबाय, गेंगआ खारखोमानानै दं। मोनसे गेदेर खावनाय बस्टआव गुवाहाटी पुलिसआ रबिबारनि मोनायाव पलासबारि ओनसोलनि गंसे दाखोर गारग्रा जायगानिफ्राय खावनाय मोन 25 दैनि पाम्पफोरखौ जब्द खालामो।
बे हरखाब सिग्रोमनाया थि इनपुटनि सायाव बिथा खालामनायमोन आरो बेनि जाहोनाव डाम्पयार्डनि बिगोमा अख्तर हुसैनखौ खानाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे पाम्पफोरा सनाइघुलिनि गोबां न'फोरनिफ्राय हरसेयावनो खावजादोंमोन, जायनि जाहोनाव गोबां थागिरिफोरा दै गैयामोन। अजद होनायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। सोंनाय फिननायनि समाव हुसैनआ गरायमारियाव थानाय मोनसे गेंनिफ्राय खावनाय बेसादफोरखौ बायनायखौ सिमान लादों। मोनसे उननि सिग्रोमनाय जागायदोंमोन, नाथाय सन्देहगोनां सुबुंफोरा खारखोमानायाव जाफुंसार जानो हादों। पुलिसआ फोथायो दि बे हानजाया रोखोमसे गुबुन खावनायफोरजों सोमोन्दो दं। नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ होखारजानायफोरखौ आश्रय दाहो, नङाब्ला जों फिन खेबसेबाव हा खोमानांगोन। बाक्सायाव आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै सीएम शर्माया रायजो राजाफोरखौ होखारजानाय दखल खालामग्राफोरखौ आश्रय होनो नाङा होनना खावलायदों। दखल खालामनायनि बेरेखा हाबाफारिखौ सोलिहोबाय थानो समायखिरा लादों। सीएम शर्माया समबाराव रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होदोंमोन दि दखल खालामनायनि बेरेखा हाबाफारिनि समाव होखारजानाय सुबुंफोरखौ आश्रय होनो नाङा आरो बुंदों दि बेफोरबायदि खामानिया दासिम मोननाय दावगानायखौ लोरबां खालामगोन। बिथाङा बुंदों दि जोंनि साबसिन थासारि, जायखौ होखारनाय आरो गुबुन राहाफोरनि गेजेरजों बांहोनाय जादों, आरोबाव गाज्रि जाफिनगोन। बे बिबुंथिखौ बै समाव होनाय जादोंमोन जेब्ला बिथाङा बडलेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव मोनसे नायगिरिफोरखौ बिबुंथि होदों। शर्माया आरोबाव बुंदों दि सोरखारा हारि एबा जातिखौ रैखाथि होनो थाखाय होखारनायनि नाजानायाव थाबाय थागोन आरो गोख्रोङै बुंदों दि दखल खालामग्राफोरा गावसोरनि गुबै थावनियाव थांफिननांगौ। बिथाङा रायजो राजाफोरखौ बिथांमोनखौ मदद होनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। गिबि मन्थ्रिया फोरमायो दि रायजोआव 29 लाख बिघानिबो बांसिन हाया दासिमबो दखल खालामजागासिनो दं आरो बेखौ बोखारनो थाखाय रायजो राजानि हेफाजाब होनो खावलायदों। नागालेण्ड सिमाजों नांजाबनाय उरियाम घाटआव बावैसो होखारजानायखौ मुंख'नानै बिथाङा रोखा खालामदोंमोन दि नागा फारसेनिफ्राय जेबो हेंथा जायाखैमोन। रावबो हारिनि मुं लायालासे शर्माया अजद होदोंमोन दि दखल खालामग्राफोरा हाखौ गाज्रि बाहायगासिनो आरो समाजारि जेंनाफोर सोमजिहोदों। बिथाङा दाबि खालामदों दि थांनाय 4 बोसोराव 1.29 लाख बिगा हाखौ दानस्रांनाय जादों, बांसिनानो आयेन बेरेखा बांलादेशी आरो सन्देह गोनां नोगोरारिफोरजों आवग्रिजानाय हाफोरनिफ्राय। बिथाङा बेखौबो खोथा होदों दि रावबो भारतारि एबा असमिया सुबुंखौ होखारनाय जानाय नङा आरो थागिबि सुबुंफोरनि आखायाव थानाय हाखौ दखल खालामनाय महरै मानिनाय जानाय नङा। रायजो सोरखारा गासैबो गनायथि मोनै दखल खालामनायखौ फारि-फारियै मोसौ गुमग्रा हा, धोरोमारि थावनिफोर, हाग्रामाफोर आरो रायजोआरि ओनसोलफोरनिफ्राय बोखारनो सानथांखि लादों। द'थि खौराङाव दङ बडलेण्ड हेन्डलुम मिशन एक्सप' 2025 आ बाक्सायाव जागायबाय। गिबि खेबनि थाखाय बडलेण्ड हेन्डलुम मिशन एक्सप' 2025 खौ बाक्सानि कारुवाजाननि इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्कआव बेखेवबाय। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा श्री धनन्जय बसुमतारी आरो श्री राकेश ब्रह्मजों लोगोसे गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो। बिथांमोननि थुलुंगाखां सोदोबफोरा सप्तासे गोलाव फालिथायनि थाखाय मोनसे जिउनां जागायजेन्दों। एक्सप'नि थांखिया बडलेण्डनि धोनि आखाइ इसान दोरोंफोरखौ जौगाहोनाय, ओनसोलारि सि दाग्राफोरखौ मदद होनाय आरो हाथाइनि फोनांजाब आरो गोदान दिहुनथायखौ बांहोनाय। बेयो गासै बिटिआरआव गोहो होनाय, रोंग'थि दिन्थिफुंनाय आरो आखाइ इसान सेक्टरखौ गोख्रों खालामनायनि मोनसे प्लेटफर्म महरै खामानि मावो होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ भाइब्रेन्ट बिटिआर मिशन 3.0 कक्राझाराव जर'खा आउटरिच हाबाफारि खुंफुंदों। सोलिबाय थानाय भाइब्रेन्ट बिटिआर मिशन 3.0 नि बाहागो महरै मैया कक्राझार जिल्लानि तितागुरि ब्लकनि सिङाव थानाय आमगुरि भिसिडिसि आरो कारिगाव टारं सेरफां भिसिडिसिआव जर'खा आउटरिच हाबाफारि खुंफुंनाय जायो। कारिगाव हाथाइ सेटआव खुंजानाय बे हाबाफारिनि थांखिया सिबिथाय होनायखौ जौगाहोनाय, रायजो राजानि बाहागो लानायखौ बांहोनाय आरो गासै बिटिआरआव गुदि थाखोनि खुंथायखौ गोख्रों खालामनाय। मावख'गिरिफोरा ओनसोलारि जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो रोखा आरो आखा-फाखा खुंथायखौ जौगाहोनो थाखाय थोंजोङै रायजो राजाफोरजों नांथाबना दं होनना साननो हायो। 8थि खौराङाव दङ तामुलपुराव बिर सिलाराय भबननि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरआव रायजोआरि बिथायारि सानज'थाइखौ गोख्रों खालामनायनि फारसे आगानसे आवगायनानै मानगोनां सिएम श्री प्रमद बर'आ मैया तामुलपुरनि बिर सिलाराय भबननि अन्थाइ खाम्फा गायसनो।
खेबसे आबुं जाखांनायनि उनाव भवना सुबुं समाजनि हाबाफारिफोर, हारिमुआरि संरैखाथि आरो गेदेमा जारिमिनारि आइकनफोरनि उनमोनथाइखौ मान बावनाय महरै खामानि मावगोन। बे हाबाफारियाव मानगोनां एमएलए श्री जलेन दैमारी, बिटिआर सोरखारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। गुथि खौराङाव दङ कंग्रेसआ एप्रिलनि सिगां जोबलांगोन। बिटिआरआव बिजेपिनि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि। 2025 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां बिटिआरनि थाखाय बिजेपिनि मावखान्थिखौ गिबि मन्थ्रि शर्माया महर होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मथनगुरि बियाबनि माजारगावआव मोनसे देरहानाय सुबुं गौमायाव बिटिआरनि थाखाय बिजेपिनि मावथांखि बिथांखिखौ दिन्थिफुङो। दोलोनि सोद्रोमाफोर आरो खौरां बिजोंनि सिगाङाव मोनसे बिबुंथियाव सीएम शर्माया फोसावदों दि बिजेपिआ 20 आगस्तनि सिगां गासै 48 बिटिआर बियाबफोराव आउटरीच मिटिं खुंनो सानथांखि खालामदों, जेराव बिजाथिनि सायख'नाया 21 एबा 22 आगस्तनि खाथि-खाला जागोन होनना साननाय जादों। बे जथुमफोरा गुदि थाखोआव जोंनि गोहो आरो जेंनाफोरखौ सिनायथिनायाव जोंखौ हेफाजाब होगोन होनना बिथाङा बुंदों। बेरेखा हान्जाखौ सोंखारिनानै गिबि मन्थ्रिया बुंदों, आथिखालाव कंग्रेसखौ सोर थान्दैथि खालामो बेखौ सिनायनो गोब्राब। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि बिजेपिआ सिगांनिफ्रायनो सुबुंफोरनि अननायखौ देरहाखाबाय। हाजों सोमोन्दो थानाय सान्नायफोरनि सोमोन्दै बिथाङा फोरमायदों दि गासै आसामाव दासिमबो 29 लाख बिघानि बांसिन दखल खालामग्राफोरा आवग्रिना दं। होखारनाया सम लायो। उरियाम घाटनि उनाव जों लखिमपुर आरो गुवाहाटीसिम थांगोन। 5 निफ्राय 6 बोसोरनि गेजेराव जों गासैबो दखल खालामजानाय हाखौ मोनफिननो सानथांखि बानायदों। बिथाङा रोखा खालामदों दि गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै गासैबो होखारनायफोरखौ आयेन बायदियै खालामनाय जादों। बिथाङा बेखौबो बोसोन होदोंमोन दि मानास हायुङारि पार्कआ फैबाय थानाय होखारनाय नाजानायनि बाहागो जानो हागौ। ओनसोलारि दोलोफोरनि सोमोन्दै शर्माया बुंदों दि इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैबो बिसायख'थियाव बाहागो लानायनि गोनांथि दं, मानोना बिटिआरआ गावसोरनि राजखान्थियारि बिथा महरै खामानि मावो। एजिपिनि सायाव बिथाङा बुंदों दि बिसोरो देरहानायनि थांखि लानांगौ, खालि बिजेपिखौ हेंथा होनो थाखायल' नङा। आं बिथांमोननि जाफुंसारनायखौ हास्थायदों। बे हाबाफारियाव मन्थ्रि रन्जित कुमार दास आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दास बायदि गागि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन, जाय बिजेपिनि बिसायख'थि मावखान्थिफोराव बेनि गोनांथिखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।